दिल्ली पुलिस बड' ग्रुपआ दिल्लीनि द्वारकायाव थानाय बड'लेण्ड भवनाव गेट टुगेदार एबा लोगो हमलायनाय हाबाफारि लादों। दिल्ली पुलिस बड' ग्रुपआ थांनाय 28 दिसेम्बर खालारखालि बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुङो दिल्ली द्वारकानि सेक्टर 18A आव थानाय बड'लेण्ड भवनाव। दिल्लीयाव पुलिस बिफानाव साख्रि मावनाय बर' सुबुंफोरनि गेजेराव सोमोन्दोखौ गोरासिन खालामनाय, खौसेथिखौ बांहोनाय, हारियारि गोजोनखौ अराय गोजोन लाखिनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव पुलिस बिफानाव साख्रि मावबाय थानाय आथिखालनि आरो आजिरा मोननाय सुबुंफोरनि अनगायैबो बिथांमोननि नखरनि सोद्रोमाफोरनि गोसो गुदुङै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। हाबाफारियावनो पुलिस बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय बिथांमोननो पुलिस बिफान आरो हादरनि थाखाय गावखौ बाउसोमनानै हाबा मावनायखौ मान होनानै गांफा गांफा आर'नाइजों बरायो। मोसानाय, मेथाइ रोजाबनायजों बर' हारिनि धोनि हारिमुखौ दिन्थिफुंनायनि गेजेरजों आब्रुथि गोनां आरो गोजोनखौ लाखिनानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादोंमोन। गोजोनथाव रादाब। देलायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय बे गोजोनथाव रादाबा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों निउ इयार 2026 नि स्पेशल अफार। नंगौ, नोंथांमोनहा निउ इयारनि मुङाव आप टु 70% स्पेशल अफार मोननो हागोन। हेयर स्ट्रेटनिं, हेयर केराटिन ट्रिटमेंट, बटक्स स्मूथ ट्रिटमेंट, हेयर स्मूथनिं, हेयर स्पा एंड केराटिन स्पा, हेयर कलरिंग, परमानेंट आईब्राउज, परमानेंट मोल, हाइड्रा फेशियल, नॉर्मल फेशियल, परमानेंट लिप ब्लाश लोगोसे ब्राइडल मेकअप आरो सिंपल पार्टी मेकअप खालामजानो हागोन नोंथांमोनहा। देलायस्रि बिउटी पार्लारा नोंथांमोननि थाखाय बे स्पेशल अफारफोरखौ लानानै फैदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नेशनेल हाइवे 27 नि साखाथियाव थानाय बिसमुरियाव दं बे देलायस्रि बिउटी पार्लारा। जुदि नोंथांमोनहा देलायस्रि बिउटी पार्लाराव थांनानै देलायहैनो गोसो दंब्ला जानबुं अनजिमा 9957578159 आव फोनांजाब खालामनो हागोन।